थांनाय 9 अक्ट'बर खालारनिफ्राय जागायनानै दिनै फैयै फैयै सेमिफाइनालाव सफैबाय इन्टार 6 शेड्युल प्रिमियार लिग 2022 बिटिआर सरकारा बे हाबाफारिखौ लानाया थारैनो जोबोद बाख्नायथाव आरो जोबोद गोजोनथाव बाथ्रा मानोना बे टुर्नामेन्टनि गेजेरजों जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय जायफोर लाइमोन फुटबल गेलेनो थाखाय इन्टारेस्ट दङ आरो जायफ्रा दासिमहालागैबो गेलेगासिनो दङ थारैनो बिसोरखौ माने गोबां थुलुंगा होनाय जादों आरो जों मिथिगौ जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्रायनो हलिचरन नार्जारी बिथांमोना दिनै ISL आव गेलेनानै गावखौनो साफा राफोद गेलेगिरि महरै दिन्थिनो हानानै आरो बेखौनो दिनै मोनसे थांना थानायनि राहा लानायजों लोगोसे जोंनि बिटिआर हालामाव बिटिआर हालामनि मुंखौ बिथाङा लाखिबोदों थारैनो बे टुर्नामेन्टनि गेजेरजों जोंनि गेजेराव थानाय जायफोर थाखोमानानै थानाय टेलेन्ट दा बिथांमोननो मोनसे बिराद गिदिर प्लेटफर्म होनाय जादों बे प्लेटफर्मनि गेजेरजों आं नैबेखौनो बुंगोन थारैनो जोंनि गेलेगिरि बिथांमोना मोनसे समावहाय जाहाथे इन्टारनेशनेल लेभेलनि साफा राफोद गेलेगिरि जाहैनो हायो गेलेनाय आरो हारिमु मोननैबो मोनसे मुद्रानिनो माने उनथिं आरो सिगांथिं मा बुंगोन बे बिथिङाव थारैनो जोंनि हारिमु आरो गेलेनाय बियो जोंनि गेजेराव मोननैजों मोनसे गोरोबथा दङ जायजों जोङो जेरै जोङो मेथाइ रोजाबनानै बा मोसानानै गावनि गोसोखौ रंजानाय मोनो आरो रंजानायजों लोगोसे जोङो बेखौनो प्रफेसनेलबो लानो हायो थिग बेबायदिनो गेलेनायनि बेलायावबो सोरबा क्रिकेट गेलेग्रायानो होन फुटबल गेलेग्रायानो होन बा गुबुन गुबुन गेलेग्रायानो होन दा गेलेनानै गावनि गोसोखौ रंजाहोनायजों लोगोसे गेलेनो मोजां मोननायजों लोगोसे आरो बे गेलेनायजोंनो गावनि थांनानै थानायनि राहाखौबो मोननो हायो दा जोंनाव थांना थानायनि राहाखौ नागिरनानै जोङो गुबुन गुबुन खामानि मावो सोरबा आर्मि पुलिसाव थाङो सोरबा फोरोंगिरि मावो बा गुबुन गुबुन साकरि मावो थारैनो जोङो नैबेखौ बुंगोन बेफोरखौ जोङो गावनि थांनानै थानाय राहाखौ खालामनांगौनि थाखाय बायथ'आव जोङो सोरबा गोबाङानो माने आर्मियाव थांदों पुलिसाव थांदों खिन्थु जिथु गेलेनाय एबा हारिमु बेवहाय खिन्थु जोंनो गोसो जानानै मेथाइ रोजाबनानै